आंनि रखाय जों सावै दङ आंनि बोखावो खाबांनि गोसा हामजाक मुंबाय करौै दङ नोंआनो हासोगौ खुमाके कियाफुरु आइजो गोंखा होनै नोंआनो सासावै याफिरि सेरोखा हादुक दुवारि सिनिरोखा थैबाय कलम दैबाय नोंआनो स्नामखा आजायमानि सिमि नोंआनि लगिसं सिनिया हानि कथमा दै कक्तांरो तुरु तुरुखे ताबु याख्राय बवै भाई दंबायो आनि चुखुरु कुरु गारिंगो फियाबा बुफुरी सापाय खालिनि खरां जिजि हाचु खुरिगो खुम्पुई बुलुंगो हर साननो उक्लब खिबिगुई आइजुक आइदर माते सानजानि आथुकिनि उंगै नोंआनो लामा फुनुखा रांचाक रिक्साक कुबुलु अहर अहा हरको थुकजरा हरको थुकजरा मनजरा ओ पारते लायो बिगरा खांगरा लुकुमा सिराया तो हवै जामदि हरजी बचरा मनजरा ओ पारते लायो बिगरा खांगरा लुकुमा सिराया तो हवै जामदि ननो किबि विसरा चमानो थांगसि दंगी माया ननो किबि विसरा चमानो थांगसि दंगी माया सिनि आसाय मा आमिं याफिरि गोसा सेउ बाख्लाय रुफायो आनि खाख्लाब साकावो सिमां सिमांआ तेलका रंखा फियाबा ताबुको नों बुमल बथाय गरै हायंगै हासिं खुं तलादै कचकमां दै बोसो खुसिनाय मकलनि मुक्तै ओ हालेसु आचाय मानि Jadu no ba
성노 오 나자두 성노 No casa we paika Shisana Donaka Shuri no casa we paika Shisana Donaka Oh Bhavani Mukti Budani Bhakta Satanaka Oh Bhavani Mukti Budani Bhakta Satanaka Bhavuri Nihagmati Tamsasi Zinila Achay Maniha Achay Maniha Achay Maniha Achay Maniha Achay Maniha Imang bay Trapoli, no, no, no.